हाय फरायसाफोर, आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। बेनो जाहैबाय इंराजि गिदिर आरो फिसा हांखो लिरनाय। आरो आं बेखौनो खावलायहरनाय जायोदि थारैनो बे माइकेल केसन भिडिअ चेनेलाव उन्दै उन्दै गथ'साफोरनि थाखायसो बानायनाय जायो। अब्लाबो गथ'फोरनि गारजेन एबा सोरबाफोर नायदोंब्ला बिमा बिफा बिदा बिनानाव नोंथांमोनाबो जाहाथे फोरोंनो हानाय सोलोंथाइ गैयाब्ला एबा गथ'फोरखौ फोरोंनो समफोर मोनाब्ला थारैनो बेफोर भिडिअखौ लगायना होयोब्ला गथ'फोरा एसेब्लाबो रोंगोन बुजिगोन होननानै आं सानो। बेनिखायनो आं गासै रायजो राजा बिथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय गुरैयै खावलायहरनाय जाबाय जाहाथे भिडिअफोरखौ गथ'फोरनो दिन्थिना होयो। गोजोन्थों। इंराजि फिसा आरो गिदिर हांखो A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z। दानिया जोब्बाय। आरोबाव फिन खनसे फरायबावदिनि A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z।